भेरगावनि हमिय'पेथिक डक्टर भुबनेश्वरा साबसिन गायनेक'लजिस्ट बान्था मोनदों। भेरगावनि हमिय'पेथिक डक्टर भुबनेश्वरा इउनाइटेड आरब एमारेट्सनि दुबाइआव जानाय मुलुगनां हमिय'पेथिक सामिट 2आव भारत हादरनि जानानै साबसिन हमिय'पेथिक गायनेक'लजिस्ट बान्था मोननो हानानै आसामजों लोगोसे बिटिआर आरो भेरगावआव गोग्गानाय लाबोदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनि डक्टर भुबनेश्वर बर्मनआ 2006 मायथाइनिफ्रायनो सावस्रिनि बिथिङाव हमिय'पेथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोनाय डक्टर भुबनेश्वर बर्मनआ गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंनो गथ' जोनोम मोनहोदों। मख'जाथावदि सिबिथायनि थाखाय इउनाइटेड आरब एमारेट्सनि दुबाइआव जालांनाय मुलुगनां हमिय'पेथिक सामिट 2आव बे साबसिन गायनेक'लजिस्ट बान्थाखौ मोननो हायो बिथां भुबनेश्वरा। बेखौ दुबाइनि बुर्ज अल आरबाव बार्नेट हमिय'पेथिक प्राइभेट लिमिटेडआ स्पन्सर्ड खालामदों। बिथां डक्टर भुबनेश्वर बर्मनआ मुंदांखा क्रिकेटार जन्टी रडनि आखाइनिफ्राय बान्थाखौ नाजावदोंमोन होनना मिथिहोदों। नोंथाङाबो जुदि डक्टर भुबनेश्वर बर्मनजों देहायारि जेंनानि थाखाय गुवारै मिथिनो लुबैदोंब्ला गोजौआव होनाय जानबुं नाम्बाराव फोनांजाब राहा लानो हागोन 8638171661 आरो 9678756797। आंनि मुङा डक्टर भुबनेश्वर बर्मन, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भेरगाव साब डिभिजन, आसाम। क्लिनिकनि मुङा जाबाय सस्ति हमिय' फार्मासि। आं दिनै 2003आव नेशनेल हमिय' कलेजाव गुवाहाटीआव एडमिसन लानानै 3 इयार्स फरायदोंमोन। बिनिफ्राय पास खालामनानै ओमफ्राय गावआनो भेरगाव साब डिभिजनाव 2006आव क्लिनिक आं खुलिफैदोंमोन। बिनिफ्राय दिनै प्रेक्टिस खालामनानै आंनि रानिंआ जाबाय 20 इयार्स मिनिमाम प्रेक्टिस जागासिनो। ओमफ्राय बहा लादों प्रेक्टिसखौ आं बेवहायनो पास खालामदोंमोन आरो बेवहायनो दङ, दासिमबो दङ। जोङो माने गोबाङानो दायो नोंथांनि खाथियाव फैयो। एक्चुअलि आं दिनै अल जिखिनि प्रेक्टिस खालामगासिनो बेयाव अकल खुनु बिभागनि खोथा गैया। अल ट्रिटमेन्ट, जिखुनु ट्रिटमेन्ट आङो खालामगासिनो। गोजान गोजाननि बेमारि दिनै अल आसामनि बेमारि आंनाव फैयो। बांसिन बेमारियानो जाबाय आंनि गायन'लजिस्ट खुदिया मोनै, जायनिखि 10 बोसोर 12 बोसोर हाबा जानानै खुदिया मोनाखै, बिथांमोना फैनानै आंनियाव 99% रिजाल्ट मोन्दों आरो मोनगासिनो, रानिं फैगासिनो। आरो अल बेमारखौनो नायो आङो, पेरालाइसिस, अल डिजिज, स्किन डिजिज, मेन्टेल डिजिज, अल होनना बुंनो भुल गैया। जोंनि हमियाव खुनु बिभाग गैया, अलखौनो फरायनांगौ जायो। ओंखायनो नाम्बार 1आव आङो गायन'लजिस्टआव आं दिनै एवार्डबो मोननो हादों। आं फार्स्ट एवार्ड मोन्दोंमोन 2023आव 27 मार्च आइकन एवार्ड मोन्दोंमोन अल इन्डिया बेस्टआव नागपुराव। बिनि उनावहाय बे मायथाइयावनो 2023आव लास्ट डिसेम्बर 13 लखनौआव इउपि उत्तर प्रदेशआव बेवहाय आं रत्न बटा मोन्दोंमोन। बिनि उनावहाय थांनाय 14 जुलाइ 2024आव आं जेरावनाखि बुहुमनि नाम्बार 1 हटेल दुबाइ बुर्ज आरबाव बेयाव
इन्टारनेसनेल जेरावनोखि हमिअ अल गायन'लजिनि बान्थाखौ मोननो हादों बे बान्थाखौ वर्ल्डनि बिथां मुंदांखा जन्टी रुड क्रिकेटार नाम्बार 1 फिल्डिं अलराउन्डार बिथांनि आखाइनिफ्राय आं मोननो हादों आरो लोगोसे बेहाय लन्डननि सासे डक्टरबो दंमोन बिथांनि नामा आं लिरनायसै आरो लोगोसे दुबाइनि रयेल फेमिलि बिथांमोनाबो दंमोन बेवहाय आङो बे एवार्डखौ मोननो हादों बे बान्थाखौ होनायनि मोननायनि आन्दोआव मा दङ नों जे बे माने वर्ल्ड हमिअपेथिक माने सामिटआव थांबाय नोंथांखौ बेबायदि मान होबाय मोननायनि बेनि आन्दोआव मा दङ बिनि आन्दोआव जाहैबाय आङो दिनै प्रेक्टिस खालामै 2006निफ्राय प्रेक्टिस खालामनानै बे गायन'लजिस्ट खुदिया मोनै बे रिजाल्टखौ बांसिन बे बार्नार हमिअपेथिक कम्पानिनि जितु CMD सार नितिश कुमार दुबे सारा बिथांमोना आंनि जितुनाखि शेयारिं फेसबुकआव शेयारिं बे बुस्थुखौ अल इन्टारनेसनेल डक्टराव शेयारिं जादोंमोन शेयारिं जानानै ओमफ्राय बेहाय आंनि रिजाल्टखौ बांसिन नुदों 99% रिजाल्ट नुदों रिजाल्ट नुनायखाय आंखौ कुनु हमिअपेथियाव कुनु गायन'लजिस्ट बिभाग गैया कुनु जेरावबो जेबो बिभाग गैया खिन्थु आंखौ गायन'लजिस्टआव नाम्बार 1 होननानै बे बान्थाखौ आंखौ होदों आं मोननो हादों दासिम साबेसेसो मानसिफ्रा खुदिया मोनखो दा आंनियाव 2006निफ्राय दिनैसिम बुंनो थाङोब्ला आंनियाव 300नि मानसि आंनाव साक्सेस जादों आरो जाय मानसिया आंनाव फैनानै ट्रिटमेन्ट लादों धैर्य हमनो हादों बिथाङा कुनु रिजाल्ट मोनैनि खोथानि गैया 1% मात्र किसुमाना माने फेलार जादों जायनिखि टाइम मथे मुलि लांफायाखै जायनिखि माने खनसे लांनानै नेक्स्ट टाइम फैयाखै जगाजग खालामाखै गोजान जायगा गोजाननिफ्राय फैनानै फैनो हाया बिथांमोना फेलार जादों जाय रेगुलार मुलि लांफैदों दिनै क'क्राझारनिबो सानैसो मोनलांबाय बङाइगावनि सासे मोनलांबाय इथिं राङापारानि सानैसो मोनलांबाय इथिं शिबसागरनि जेरावनोखि एल'पेथिक डक्टरा IVF खालामनानै 8 लाख थाखा गारनानैबो बिथांमोना मोनाखैमोन आंनाव फैनानै बिथांमोना अनलि 3 months कर्स खालामनानै 12,000 खरसा खालामनानै अनलि बेयावनो बिसोरो खुदिया मोनलांदों आरो बेबायदि बहुत केस दं एल'पेथिनिफ्राय सगु जायै फैनाय एल'पेथियाव जिन्दिगि नोंसोर गथ' मोना होननानै बुंनाय रेकर्ड दङ बेबायदि मानसियाबो आंनो फैनानै 1 month 2 month अनलि 1 टाइम मुलि लांनानैबो आंनो खुदिया मोननानै साक्सेस जादों आरो आंनि फार्मासियावबो भितरावबो बे पिक्सार दङ बेयावबो बिथांमोना नायनो हागोन फैनानै आरो प्रुफ मोननाय मानसिबो दङ जे दिनै आं खोनानो मोनो बहुत मानसियानो बिदि गोग्लैना दङ खुदिया मोनै हाबा जानानै बोसोरनै बोसोरथाम बोसोरबा 10 बोसोर हाबा जानाय उनावबो खुदिया मोनाखै बिथांमोना बहुत जायगायाव गिदिंनानैबो मोनाखै बहुत थाखा गारनाबो मोनाखै एल'पेथियाव थाङोब्लाथ' बहुत थाखा नांगौ जायो लाख थाखा गारबाबो गथ' खुदिया गेरान्टि होनो हाया ओंखायनो जाय मानसियानोखि एल'पेथियाव थांनानै बहुत थाखा गारनानै गथ' मोनाखै आंजों एसे जगाजग खालामनानै बिथांमोना फैनो हायो ट्राइ खालामनो हायो माबायदि रिजाल्ट मोनो आंनि नाम्बारा बेवहाय होनाय जागोन बे नाम्बार मथे एड्रेसा जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट भेरगाव साब डिभिजन रेलवे स्टेसन खैराबारियाव ओंखारबानो जाबाय आरो बासाव फैयोब्ला डिमाकुसिथिं फैनो हागोन टपार जायगायाव जाबाय भेरगाव साब डिभिजन कन्टेक्ट खालामनाय मबाइल नाम्बारा जाबाय 8638171661 8638171661 आरो मोनसे नाम्बार दङ 9678756797 9678756797 बेवहाय जिकुनु रावजों ओंखायनो बर' रावजोंबो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन फैनानै बर' रावजोंबो आंजों रायज्लायनानै डिसकास खालामनो हागोन किसुमान बर' पेसेन्टआ हारसायाव थांनानै हारसा डक्टराव थांनानै गावनि खोथाखौ मोजां फोरमायनो हाया ओंखायनो बिथांमोनाबो बेमारखौ मोजां बुजि मोना ओंखायनो ट्रिटमेन्टआ हयथ' जायाबो जानो हागौ मोजाङै आंनाव फैनानै आरामै माने खुलायै बुंनो हागोन बर' रावजों बुंनो हागोन
बुंनानै खुदियानि असुबिदा आरो फैबाथाय सानैबो फैनांगोन सासे फैबा जानाय नङा आरो आंनाव फैयोब्ला आगोलावनो कन्टेक्टआव एसे रायज्लायनानै माबायदि फैनांगौ माबायदि रेडि जानानै फैनांगौ आं बेखिनिखौ आं फनाव बुंनाय जागोन